दिनैनि 22 बोसोरनि नभेम्बर दाननि 1 तारिख 2023 बे दिन एबा गोथार सानखौ जों साफ्रोम सुबुं माहारिनो लाबोनानै होफैनाय महरनि बिगोमा गोथार इसोरखौ हामबाय होनो लोगोसे मिजिं थिनाय एबा आसा फारिनाय बायदियै लोगो मोनबावनायनि थाखाय फोथायारि नोंथांमोन साफ्रोमखौ नैबे बरसानि फुंखा इउट्युब चेनेलाव बरायनानै लायो आरो आंनि गोरबो गोसोनि अननाय सिबिनायखौ गोथार साननि मुङाव नोंथांमोन साफ्रोमनो जिसुनि मुङाव जासिग्रोहरो। आं दिनैनि गोदान भिडिअआव लाबोदों बुहुमा जोबस्रांनायनि सिगां जागोनखौ जिसुआ मा बुंलाङा। मार्कुसनि सुजुनाय गाहाम खौरां 13:4 सिरि। बे घटनाया माब्ला जागोन जोंनो खोथादो आरो बे घटनाया जाफुंनोसै समाव माबा सिन जागोन नामा? अनलायग्रा ख्रिस्ट फोथायारि नोंथांमोन, मोनसे समनि बे बाथ्रा जेब्ला मिजिं एबा आसाजों सोरजिनाय माहारिफ्रा इसोरनि अननाय आरो सुबुरुनथाय एबा बानजायनायखौ हेवगियान खालामना थामहिनबा नेवसिनानै गावसोरनि माखासे सानखांना खालामनाय आयेनफोरखौ लानानै इसोर हामजायै जिउ खांना बुहुमाव गोबाव सम लेथेर फेथेर जानायखौ नुना इसोरा गावनि अनजाग्रा बिसाखौ रैखाथि एबा उदांस्रिनि बिगोमा महरै संसाराव हरबाय। बे जिसुआनो हरजानाय बिबानखौ लानानै समजों लोगोसे बुहुमाव थानानै फोरोंनाय समाव सोलिफुआव मा जागासिनो दं आरो गाव जेब्ला संसाराव फैफिनगोन बे बाथ्राखौ जिसुआ जेब्ला बुङो अब्ला गावनि सोलोंग्राफ्रा बे सोंलुखौ जिसुनियाव सोंदोंमोन। फोथायारि नोंथांमोन, थारैनो सैथो एबा नंगौ संसाराव नों समबादि जेरै जोनोम मोनदों नोंनि थैनाय एबा बुहुमखौ बिदाय होनायाबो मुगा दङ। थिग बिदिनो संसारनि जाजेननाय आरो जोबनायाबो सम दङ। जेब्ला जिसुनि बुहुमाव नैथि खेब फैनाया जागोन अब्ला संसारनि जोबस्रांनायाबो जागोन। थारैनो जिसु फैनायनि सिगां एबा संसारा गोमोरनायनि आगु नैबे जाथायफ्रा जाग्रोगोन जाय बाथ्राखौ उदांस्रिनि बिगोमा जिसुआ गिबि बुंग्रोलांदोंमोन। नायदो माथाइनि सुजुनाय गाहाम खौरां 13:8 सिरि। मानोना मोनसे जाथिया गुबुन जाथिनि जेंना आरो मोनसे रायजोआ गुबुन रायजोनि जेंना गसंगोन, जायगा जायगाफोराव बांग्रि मावगोन आरो ओंखाम आंखालफोर जागोन। बेनो आइखां बायखांनि जाजेननाय। ख्रिस्टनि फोथायारि लोगो नोंथांमोन, गमामायै जेब्ला बुहुमनि एबा संसारनि जोबस्रांनाया बोलोगोरा इसोरनि थिनानै दोनखाजानाय बादि समा सफैगोन आरो बै गाबख्रावनाय बोथोर सफैनायनि सिगां बुहुमाव ओनसोल नाङैनो महरगिरि फोरबोजों सोरजिजानाय सुबुं माहारिफ्रा उदांस्रिनि बिगोमा जिसु बुंलांनाय सुबुरुन एबा बानजायनायखौ नेवसिनानै गावनि हास्थायनाय आरो गोसोनि रंजानायखौ जाफुंहोना इसोर आरो माहारिफोरनि नोजोराव इनायै आगान सुरगोन। नायदो 2 तिमथि 4:3 सिरिनिफ्राय 4 सिरिसिम। मानोना बिसोरो फैगोन बोथोराव गाहाम फोरोंनायखौ सैनाय नङा, बिसोरो गाव गावनि लुबैनायफोर बादि खोनासंनो हामजाहोग्रा फोरोंग्राफोरखौ गाव गावनि थाखाय थुबुल थुबुलै लागोन आरो बिसोरो नंगौनिफ्राय खोमाखौ सल'फोरनि थिङै एरखेलांगोन। अनलायग्रा लोगोफोर, गोसोआव लाखिनो गोनां बाथ्राया बेनोदि जेब्ला बै जोबस्रांनाय सम एबा मुगाया बुहुमाव जिसुनि नैथि खेब फैनाया जाफुंनायनि सिगां जोंनि फोथायारि नखरफोरनि गेजेरावबो सनमाननि आंखाल, गोजोननायनि आंखाल, फोथायज्लायनायनि आंखालल' सफैगोन। नायदो माथाइनि सुजुनाय गाहाम खौरां 10:35 सिरिनिफ्राय 36 सिरिसिम। मानोना आं बिसाज्लाफोरखौ बिफानि जेंना आरो बिसाजोफोरखौ बिमानि जेंना, बिहामजोखौ बिखुनजोनि जेंना जाज्लायहोनो फैबाय आरो सासे मानसिनि देरसिन बिसारुआ नखरनिफ्रायनो ओंखारगोन। ख्रिस्टनियाव अनलायग्रा नोंथांमोन, जोंनि समाज एबा नखराव गोरोबना मावनायजों सोरजिनाय बबेबा मोजांसिनथार धोना मानिबा जाहोनाव गिलु बालुयै जोबना थाङो, थामहिनबा बबेबा हादरा जोबस्रांनायनिख्रुइ बुहुम नाङैनो जोबस्रांनाया गिलु बालुसिन। गमामायै बै फोजोबस्रांजानाया जिसुनि बिबुंथि होजाखानाय बादि बुहुमाव जाफुंनो आगान सुरबाय। नायदो मार्कुसनि सुजुनाय गाहाम खौरां 13:19 सिरि। बे दिनाव एसेग्राब आइखां बायखां जागोन
इसोरजों सोरजिजेन जानायनिफ्राय दिनैसिम बेबायदि जाफेराखै आरो माब्लाबाबो जाफिननायबो नङा। अनज्लायग्रा नोंथांमोन, थारैनो नोंनो इसोर सोरजिना होनाय मोजां गोसो आरो गियानखौ नखराव समाजाव बाहायनायनि अनगायै गाज्रियाव लुप्त खालामनानै धोन दौलत, महर मुस्रि आरो रोंगौथि मान इज्जतखौ लाना देरगानायजों लोगोसे नोंनि महरनि बिगोमा इसोरखौ नेवसियोब्ला गेदेर गोरोन्थि मावनाय जागोन। मानोना मानसि लुनाय नोगोरा इसोरनि बांग्रिजों सोमावग्लुंजाना गुब्रुयो, जेरै बै फैगोन समाव नोंखौबो फोरबुआ हिसाब लागोन। नायदे उपदेशगिरिनि 12 बालाब 14 सिरि। मानसिया मोजां एबा गाज्रि जेखौखि मावा मानो स्रोदै मावब्लाबो इसोरा जोंनि गासै मावनायखौ बिसार खालामगोन। अनज्लायग्राफोर, बैफोर इसोरजों समबादि फोजोबस्रांजानाय मुगाया नोंनि थांना थानाय जिउआव सफैनायनि सिगां गावखौ सोरगोआव दोनहैनो हास्थायदों नामा? थारैनो हास्थायदोंब्ला बुहुमाव नोंनि गासै इसोर आरो सुबुंफोर हामजायै गाज्रि आखल एबा आखुनिफ्राय आनज्रायनानै रैखागिरि महरनि बिगोमा बि इसोरखौ गोथां थानायावनो गोख्रैनो सिनायदे आरो बिनियाव गोसो फुरैनानै गसर गाबदे। नायदे लुकासनि सुजुनाय गाहाम खौरां 15 बालाब 18 सिरिनिफ्राय 19 सिरिसिम। दे आङो सिखांनानै आंनि आफानियाव थांनानै बेखौ होनगोन, ओ आफा, आङो इसोरनि जेङा आरो नोंनि सिगाङाव पाप खालामबाय। आङो नोंनि बिसाज्ला मख'जाबावनो समायथाव नङा। नोंनि फायखारफोरनि सासे बादि आंखौ बाहायदे। खोनासंगिरि मानगोनां नोंथांमोनजों लोगोसे दिनैनि बे गाहाम खौरांनि सायाव इसोरा बोर होथों। जों आरज खालामनि। सोरगोनि आफा, नोंजों सोरजि जानाय गासै सुबुं माहारिफ्रा संसारजों गोरोबफाना गेलेदों नामा? थारैनो गेलेदोंब्ला नों बुहुमाव फैना फोजोबस्रांनायनि सिगां गोसो सोलायनायनि बयखौबो फोरोंदो। जिसुनि मुङाव बिबाय। आमेन।